सार नोंनाव आं दिनै मोनसे खोथाखौ सोंनो लुगैदों माने पृथ्वीराज देबा गावखौ बुंनानै लादों माने थांनाय 2015आव माने बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माने बिसि आरो बर'नि इन्टेलेक्सुयेलफ्रा गावखौ माने राजकुमार होननानै माने रिकगनाइज होदों होननानै बिथाङा बुंनानै लादों बे नंमारगौ नामा सार? बेथ' नङा बेबायदि नङा इउनिभारसिटिया रावखौबो बेथरनि बरायाखै खिन्थु मोनसे बेहाय जोंहा 2015नि 16 नभेम्बराव जों 16 नभेम्बर बर' साहित्य सभानि जोनोम सानखौ जों बेखौ फालिदोंमोन आरो बेखौ फालिदोंमोन मोनसे जा 16 नभेम्बर अबजारभेन्स कमिटि मोनसे दङ इउनिभारसिटियाव दंमोन बे समाव आंनो रेजिस्ट्रारमोन गतिके बे कमिटिनिफ्राय जोङो बेखौ फालिनाय जादोंमोन आरो बे फालिनायावनो जोंहा बे दिनजों लोब्बा लाखिनानै जोङो बर' हिस्ट्रि बुरखांनायनि सायाव मोनसे सेमिनार खालामदोंमोन आरो बे सेमिनारावनो जोङो बर'नि माखासे राजाफोरखौ गोदो गोदायनि जे राजाफोर दं जेरै सिक्रा मेस हावरिया मण्डल मेस दम्बारु मेस बा बिश्व सिंह जों बिसोरखौ ट्रिबिउट होनाय जादोंमोन आरोखि दा बे ट्रिबिउट होनायावनो जों बै राजाफोरनि बिसोरनि जायफोर दासिमबो जायफोर बंशनि मानसिफोर दङ जायफोर बिसोरनि फिसा फिसौ बेफोरबायदि बंशफोर दं जों बिसोरखौ जास्ट लिंहरदों आरोखि बे अबजारभेन्स कमिटिनिफ्रायसो दे खिन्थु बे इउनिभारसिटिनिफ्राय नङा दा अबजारभेन्स कमिटिनिफ्राय बिसोरखौ लिंहरनानै जों बिसोरखौ आलासि बादि बरायदों आलासि बरायनानै बिसोरखौनो जों ट्रिबिउट होदों बै जोंनि बे फुराना बर'नि माने गोदो गोदायनि जायफोर राजाफोर दंमोन जोंनि लेजेन्डारि जायफोर दंमोन जों बिसोरखौ माने ट्रिबिउट होदों बिसोरबो जोंबो होदों जों बिसोरखौबो होदों खिन्थु इउनिभारसिटिनि तरफनिफ्राय बेबादि सोरबा सासे मानसिखौ बेबादि लिंहरनानै जोङो अनार होनाय बेबादि खालामनो भिसिआबो हाया बा आं रेजिस्ट्रार बे समाव आंनो रेजिस्ट्रारमोन गतिके आंबो हाया जुदि बेफोरबादि खालामनांगौबा जोंहा एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मोनसे एप्रुभेल नांगौ गतिके बेखौ खालामनायावनो बे अबजारभेन्स कमिटियासो जिहेतु मोनसे अबजारभेन्स कमिटिया इउनिभारसिटि सिङावनो बे मोनसे अट'नमास बडि गतिके बे जेनाखि 16 नभेम्बर अबजारभेन्स कमिटि बेखौ जों बोसोरथाम फालिदोंमोन आंनि दिनाव जों 2015आव खेबसे 2016आव खेबसे 2017आव खेबसे बे समावनो जों बर'नि बै जाय माने लेजेन्डारि माबाफोर हिर'फोर दंमोन बा जोंनि राजाफोर दंमोन बिसोरखौ जों ट्रिबिउट होदों आरो बिसोरनि जाथि बंश सोरबाफोर थांनानै दङबा जों बिसोरखौ लिंहरदों जों बिसोरखौ जास्ट आलासि हिसाबै बरायदों बा आलासि हिसाबैसो आरो बिसोरखौनो ट्रिबिउट होदों जों खिन्थु बेहाय जोङो बेखौ स्पेसियेल सोरनोबा राजकुमार हिसाबै जोङो सोरखौबा अनार होदों बे नङा इउनिभारसिटिया बेबायदि रावखौबो होनो हाया बा जों होआ बेखौ आरो सार माने मोनसे खोथाखौ आं दिनै सोंनो लुगैबावदों माने सार दावराव देख्रेब नार्जारिया माने पृथ्वीराज देबखौ माने बामखांलायनानै माने गावखौ राजा महरै सिनायथि एबा राजकुमार महरै सिनायथि होदों होननानै बुंनानैबो लादों आरो बे फटकआ बे जायगायावनो खेबजानाय एबा नुजानायमोन नामा सार? बेहायथ' बेबायदि खुनु फटक लानाय जायाखै इउनिभारसिटियाव आंबो नुदों बे फटकखौ आरो आं खोनानाय मथेबा बेखौ माने बबेबा आफ्रानि मोनसे बाथौ माबा मेला जादोंमोन नामा बाथौ मोनसे फेस्टिभेल जादोंमोन दा बेहाय पृथ्वीराज देब नारायणआ बाथौ धोरोम दीक्षा लादों होननाय आं खोनादों आरोखि आं खोनानाय खोथासो दे बेयो गतिके आंबो सियर नङा खिन्थु बेनिसो फटक होननानै आंबो मिथिगौ खिन्थु जोंनि इउनिभारसिटियावथ' बेबायदि रावखौ बामखांलायनाय आरिनाय आंनि नलेजावथ' बेबायदि गैया आं नुवाखैबो आरो बेयाव बधय बेबायदि जायाखै इउनिभारसिटियाव